শ্ৰীৰামপুৰ গেটত পইচা লৈ আছে ডেইলি 30 লাখ 40 লাখ লৈ আছে আৰু ইহঁতৰ মই আজি কম ইহঁতৰ প্ৰমোদ বড়ো কিবা নাম আছিল দোদে আৰু গলদং এই দুজনে মেইন কালেক্টৰ দোদে আৰু গলদং এই দুজনক ধৰিলে সব পইচা পাই যাব खुलुमबाय रायजोफोर आरोबाव माखासे समनि उनावहाय फिथांखि ब्लग चेनेलावहाय गोदान मोनसे पलिटिक्स भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय जायफ्रा पलिटिक्स नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायब्लानो जाबाय भिडिअखौ जोबजासे स' लोगोफोर जोङो माखासे समनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै ससियेल मिडिया मोखां बिजाबनि गेजेरजोंहाय सिन्डिकेटनि बाथ्राखौहाय भिडिअआव नायगासिनो दङ जानो हागौ बारग' सरकारनि दैदेनगिरि BPFनि नेता हाग्रामा महिलारिया प्रमोद बड़ो दैदेननाय सरकारखौहाय माबायदि बदनाम होदों बेखौहाय नोंथांमोना नायगासिनो दङ दिनै जोङो नुनो मोनदों आसाम बेंगल बर्डारनि गेजेराव थानाय श्रीरामपुरावहाय सिन्डिकेट सोलिदों होनना बुंदों बेयावहाय हरसेयावहाय 30 निफ्राय 40 लाख रां खामायनानै प्रमोद बड़ो सरकारा जागासिनो दं होनना बुंदों सानै व्यक्ति गलदं आरो देद होननाय सानै व्यक्ति बिथांमोननि गेजेरजोंहाय प्रमोद बड़ो सरकारा रां खामायगासिनो दं होननानैहाय हाग्रामा महिलारिया बांगालफोरजोंहाय जमा थाफानानैहाय गुबुन हारिनि भाषाखौ लानानैहाय फोसावदों गावनि बर' रावजों फोसावदों रायजो राजानि सिगाङावहाय नाथाय बै रावा बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेखौहाय जों नों आरो आंहा मिथिनाय नङा रायजोफोर नाथाय जोङो भिडिअनि गेजेरजों नुनो मोनबाय बे रावा नंगौना नंखाय नोंथांमोननो आं बे भिडिअखौहाय हगारनानै होलांनाय जासिगोन नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय हाग्रामाया मा इसोर नामा बे जे खोथाखौ बुङो बे गासिबो सैथोजोब नामा बिदि नङा खोथाया ओरैबादि आरोखि बे मोननै इलेक्सन दारायदोंमोन मोनसेया देबोरगाव आरो मोनसेया कुसुगाव जिहेतु आं कुसुगाव समस्तिनि आरो बियो कुसुगावहाय बियो 507टा भटआव जेनदों दा बे जेननायखौनो बियो आंनि थाखाय जेनदों नैबेबादि सानबाय थायो आरोखि थारमाने कुसुगावनि गसाइगावनि गावनि बे BPFनि मानसिफ्रा बुङो नालाय देदनि थाखायनो जेनदों होननानै दा थिग बेखौनो बियो रागा जोंखांबाय थायो आरोखि जे बेनि थाखायनो आं जेनमारदों नामा होननानै ओमफ्राय दादागिरिनि कालेक्सननि खोथाया ओरैबादि आरोखि जे BPFआ बै टाइमाव मोनसे जायगाखौ दादागिरि हटेल होननानै नाम दोनलायजादों गसाइगावआवहाय बावहाय बिसिबां मानसिफ्रा लावथि लायै ड्राइभारफोरखौ बुयै बिसिबां फैसा लाखिदों बेखौथ' बयबो उन्दै उनला गथ'फोरनावबो सों दाबो मोनथिगोन बिसोर दाबो बयबो बुंजोबनो रोंगोन दाबो उन्दैफोरनावनो सों दाबो बयबो बुंजोबनो रोंगोन आरो मोनसे खोथाया ओरैबादि प्रमोद बड़ोआ आंखौ बे सारा दिनैसिमबो सिनाया नामबो मोनथिया आंनाव फन नाम्बारबो गैया आं दिनैसिमबो लोगोबो हमफेराखै आंखौ नंगौ आङो मानोना 15 बोसोर आं BPFआव थानायखाय UPPLनि मानसिफ्रा आंखौ जइन जाब्लाबो आंखौ बिश्वाससो खालामबावामोन जे दाबो BPFजोंनो लिंलां दं नामा बेबादि सानोमोन मोजांसो जादों आंथ' होनगोन मोजांसो जादों दिनै आंखौ क्ल'ससिनसो बानायनानै होदों आंथ' मोजांसिनसो जादों होनगोन आरो जुदि खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंखायो आं 15 बोसोराव आं क्लास 9 निफ्रायनो आङो BPFआव आङो थादों आं जेब्ला स्कुल स्टुडेन्टमोन सासे लिडारजों कुसुगाव बयबो मिथियो बे लिडारखौ आं बे लिडारजों आं थादों ओमफ्राय आङो 15 बोसोर थादों बे 15 बोसोराव आं मेला सिन्डिकेट बिसोर सालायनाय नुदों आंनि बे दिनैनि बुंनाया बे 5%ल' जुदि नेक्स्ट टाइमाव जुदि बिदि आंगि मांगि बिदि जुदि उल्टा सिदा जुदि आंखौ बिदि कालेक्सननि माबानि हेन टेननि जुदि होनबाय थायोबा खिन्थु आं श्रीरामपुराव गोदो BPFनि गभर्नमेन्टआव श्रीरामपुराव सोर कालेक्सन खालामामोन सोर मानसिया खालामा क'क्राझारनि सोर मानसिया खालामा गसाइगावनि सोर मानसिया बेखौबो सेस साफा खिथाजोबगोन आंखौ जुदि एबार नेक्स्ट टाइम बुङोबा खिन्थु हमथानो हानाय नङा नोंथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौ गासिखौबो मा होनो ओंथि गैयै होनना बुंगोन नामा ओंथि गैयि बेना मा बेनो आं UPPLआव फैनायखाय दिनै आंखौ राजनितिक भाबै बा सोरनि ब्लेम खालामनानै पाब्लिकफोरनि सायाव जेनेबा फल्स मोनसे खोथा बुंनानै माने
माबा खालामनो नागिरदों आरोखि आंनि नाम थाम बदनाम खालामनो नागिरदों जे बिदिसो होननानै आरो आं मोनसे खोथा खोनासं आं बिजनेसमेन जे साननो नाङा जे बेयो नै बेबायदि कालेक्सन खालामनानै गानो जोमो गारि मटर सालायो बिदि साननो नाङा आं जिनेन कम्पानिनि साब भेन्डर आं मोनथाम डिस्ट्रिक्टआव एयारटेल टावाराव आं डिजेल होग्रा मानसिसो तदन्त खालाम स्पस्ट तदन्त खालाम बिदि बुंनो नाङा आरोखि जानला मोनला बिदि सानलाबायनानै गोसोआव साननानै सोरनिबा खोथा लानानै बिदि बुंनो नाङा आरोखि जुदि आरो नेक्स्ट टाइमाव बुङोबा खिन्थु आंथ' मोनथिजोबखागौ 15 बोसोर थादों आं क्लास 9निफ्राय थादों BPF-आव आं जेब्ला स्कुल स्टुडेन्टमोन उन्दैनिफ्रायनो थादों आङो BPF-आव दा नोंथाङा बारग' BPF-नि सासे गोख्रों मावथि हान्जामोन एबा औ नंगौमोन बेबायदि हिसाबै हाग्रामा महिलारिया नोंथांनि सायाव इलेक्सन जाबाय औ बेनो सैथोआथ' बेनो दा बेबायदि बानजायबाय थानाय बाथ्राखौ गले गले बुंबाय थानायनि सायाव नोंथाङा मा बुंदों आं बेखौनो बुंबाय जे हाग्रामाया खुनु इसोर नङा बे बुंनायानो गासिबो सैथोजोब बे नङा आं होनखाबायना गसाइगावआव बे हाब्रुबिल खाथियावहाय दादागिरि हटेल होननानै नाम दोनजालायदों दादागिरि हटेल होननानै नाम दोनजालाय लावथि लायै लायै फैसा खाङोमोनब्रा मोनसे टाइमाव लावथि लायै लायै फैसा खाङोमोन बुयै ड्राइभारफोरखौ मेलाखौ बुदों जोंबो ओंखाम जाफैयोमोन एखमबा बे लिडारजों आं फैफायोमोन जे लिडारजों आं थायो बे लिडारजों आं फैफानानै आं बाव ओंखाम जाफैनायाव आं मेला नुदों मेला ड्राइभारफोरखौ फैयै फैसा लानाय दा नोंथांजों लोगोसे माखासे मानसिफोरखौबो बिथाङा एलिगेसन होदों मा बुंदों नोंथाङा आंथ' बिसोरखौ मिथिया नोंथांनि सायाव जुदि बेबायदि हाग्रामा महिलारि एबा BPF हान्जानि सासे दैदेनगिरिया बेबायदि एलिगेसन होबाय थायोब्ला नोंथाङा इयुनाव मा राहा लागोन आं खाबाय बे आंनि बुंनाया दा बे 5%ल' 95%खौ आं बुङाखै आरो आं बुङा आं सुवा आरोखि आं मोजां मोना ओमफ्राय फुर्तियाव थाग्रा मानसि जाग्रा लोंग्रा मानसि ओमफ्राय फुर्तियाव थाग्रा मानसिसो दाख्लैबो आं गहपुरावसो दंमोन बेबादि आंखौ होनबाय थायोबा हाग्रामाया आं गहपुरावसोमोन बैसागु जादोंमोन आं बेबादिखौ नुनानै माने दुखु मोननानै बा रागा जोंनानै आं फैदों आरोखि ओमफ्राय जुदि नेक्स्ट टाइमाव जुदि बिदि बुंबाय थायोबा आं बै 95%खौ श्रीरामपुराव सोर खाङामोन आं बुंजोबगोन आरो बे खांग्रा मानसिफ्रा आंखौ सिनायजोबखायो खस्थ' बुंना होगोन आङो तखन मा जायो जाथों आंबो मानिया मानोना नै आंहाबो गावखौ खुद स्टेन्ड होनांगौ उफाय गैया नैबे आरोखि खोथाया आंना नङाबाथ' आंखौ नै नोंमारगौ होननानै सानगोन ना पाब्लिकआ बे आरोखि लागोन सियर आं आयेननि राहा लागोन रायजोफोर जोङो भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनबाय जाय सानै व्यक्तिखौ लानानै हाग्रामा महिलारिया प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बदनाम होदों प्रमद बर'खौ बदनाम होदों बै सानै व्यक्तियानो दिनैहाय ससियेल मिडियायाव फैनानै भिडिअआवहाय फोरमायनानै होनो गोनां जाबाय मानो फोरमायनानै होनो गोनां जाखो बिथांमोना मानो ससियेल मिडियायाव नुजानो गोनां जाखो जेराव हाग्रामा महिलारिया सहाय हायै अधर्ज नंखाय बाथ्रा बुंनानै UPPL खौहाय बदनाम खालामनायनि थाखायनो बै सानै व्यक्तिया ससियेल मिडियायाव नुजानो गोनां जाबाय रायजोफोर दिनै बिथांमोना बुंदों प्रमद बर'खौहाय सिनायगौ नाथाय बिथांनि नाम्बारा जोंनाव गैया प्रमद बर'खौहाय माब्लाबाबो जोङो लोगो मोनफेराखै बेफोरबायदि रावखौ बुंदों अब्ला हाग्रामा महिलारिया माब्रै प्रमद बर'जों बै सानै व्यक्तिजोंहाय रुजुनानैहाय बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ बुंगोन जेसेबां नंखाय बुंगोन एसेबांनो हमजागोन दिनैहाय बे व्यक्ति बुंनाय बायदिब्ला बिथाङा 5%ल' हाग्रामा महिलारिनि थाखाय बुंदों आरो जुदि बिथांखौहाय लाजि फोनांबावोब्ला 95%खौबो बुंनानै होगोन होननानैहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बिथाङा फोरमायदों दिनैहाय हाग्रामा महिलारिया जेरैबायदि रावखौ बाहायदोंमोन 30-40 लाख सानसेयावहाय खामायनानैहाय प्रमद बर'आ सरकार सालायगासिनो दं होननानै बुंदोंमोन बेयो नंखाय दिनै रायजो राजानि सिगाङावहाय हाग्रामा महिलारिया हाद्रि सारफावनानै गावखौ मोजां मोनगौबा गावखौ सापर्ट खालामगौबा बेफोरबायदि रावखौ बुंगासिनो दङ बै समावहाय जेरैबायदि हाग्रामा महिलारिया गाव सिन्डिकेट खालामदोंमोन बेनिखायनो दानि सरकारखौबो सन्देह खालामनानैसो बिथाङा फोसावबायदों बिथांनि बुंनाय मोनफ्रोमबो रावानो सन्देहसो मोनसेबो मोगथां महर नङा रायजोफोर
बिनि बुंनाय रावा ओरैनो आन्दासावनो बुङो, मोनसेबो मोगथां महरावहाय बियो दासिमबो लाबोनो हायाखै। जाख्ल'दों होननानै बुंदों, जाख्ल'नायनि फोरमानखौबो होनो हाया। सिन्डिकेट खालामदों होननानै बुंदों, सिन्डिकेट खालामनायनि फोरमानखौबो होनो हाया। अब्लालाय नोंसोरो रायजो राजा नोंथांमोना मा बुजियो? हाग्रामा महिलारि 15 बोसोर सरखार सालायनायनि थाखायनो बर'नि रायजो राजाफ्रा मोननो गोनां मोनथायखौबो मोनाखै रायजोफोर। जुदि हाग्रामा महिलारिया 5 इयारावहाय ना 5 बोसोरनि गेजेरावनो बायनानै थाङोमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन। जानो हागौ बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौहाय गोदान सरकारा सुफुंनानै होनो हागौमोन। हाग्रामा सरकारा गाव गोसो बायदि रायजो सालायबोनो मोनदों, नाथाय पाब्लिकखौहाय हेरेसमेन्ट खालामनानै। पाब्लिकआ असान्ति जादों, हाग्रामाया सान्ति जादों बै समाव। दाबो दिनैबो जुदि नोंथांमोना हाग्रामा महिलारिखौहाय देरहाहोबावनो सानोब्ला बै बारहावायानो बर' रायजो राजानि गेजेरावहाय आरोबाव साग्लोबबावगोन। स' रायजोफोर, आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। जुदि भिडिअ होनायनि थाखाय सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौहाय अननानै निमाहा हो, गावनिनो बर' फिसा होननानै। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे बे भिडिअआबो बयनिबो सिगाङाव नुजाहैनाय बायदि। आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनानै आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।